फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया गावनो इउपिपिएलआव मार्च आप जानायनि अनगा जेबो राहा गैलिया। एमपि इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो इउपिपिएलआवहाय मार्च आप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय गोबां लाइमोनफोरानो भटार आइडि गैयै गोजा। भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै लाइमोनफोरनि इयुन जिउखौ खोमसि खालामनोसो हाग्रामा महिलारिया लाइमोनफोरखौ बिपिएफआव जयनिं खालामगासिनो दं। दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि बानजायनायाव सान्थिपुर समबाय समथिनि नब्लाङाव बिटिआरनि गोजोन फोरबो फालिनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारिया। 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बिटिआरआव गायसनजादों आरो फैगौ 15 अक्ट'आव जोंनि सरकार गायसन सान जागोन। गतिके बेखौ लानानै मैया 10 तारिखनिफ्राय जोङो मोनसे अफिसियेल प्रग्राम लादों, जाय प्रग्रामफोरनि गेजेरजों जोंनि थांनाय 3 बोसोरनि गेजेराव जोङो समाजनि थाखाय मा लाबोनो हादों बेखौ जोङो दिनै फोसावनायनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। मानोना रायजो राजाफोरखौ फोरमायथि होनाया बे जोंनि दायित्व, गतिके बेफोरखौ लानानै जोंनि खामानिया दिनै बेयाव जादों। बिटिआर सरकारा दासिमावलागै हा गैयै सुबुंफोरनि बेसेबां? ओरैनो जोंनियावहाय 60% बांसिन मानसिया दाबो हा गैया बिटिआरआव। आं केवल बर'निखौल' बुङाखै बेवहाय, गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै। गतिके बे 60% हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि दायित्वखौ जों बोसोरबानि गेजेराव 100% होनो नाजागासिनोबो दङ। जोङो आसा दङ 100% नङाबाबो 80-90%नि गेजेराव जों बेखौ मावथारगोन। मानोना थांनाय बोसोरथामनि गेजेराव जोङो दासिम 86,470 न'खरनो जोङो हा पाट्टा राननानै होबाय। दा बावैसोनि समनि गेजेरावनो जों मोनसे खामानि मावगासिनो दङ। खोब एमेजिंलि जोङो 1 लाखसो फेमिलिनो जोङो हा पाट्टा होनायनि थाखाय थिरांथा खालामदों। जों सानो जोंनि दिनाव जोङो हानि समस्याखौ फोजोबगोन। हानि थाखायनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि नांलायलायनाय बुलायलायनाय, हानि थाखायनो जातिजों जाति एना-एनि, हानि थाखायनो ब्लाड सेट, बेफोरखौ जों फोजोबनानै सान्थिखौ जुगामि गायसननायनि थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। बिपिएफ दोलोआ दासिमाव लाइमोनफोरखौ लानानै, फरायफुनाय लाइमोनफोरखौ लानानै जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेनि सायाव मा बुंनो सानो? जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय, बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था। मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों, मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि, गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे एमपि इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो इउपिपिएलआवहाय मार्च आप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो दं।